बे समाव जोङो दङ दुलाराय उदालगुरि रंजालि बैसाग खुंग्रा आफादनि जिथु बैसागु खुंफुंनाय बे जायगायाव जोङो दंफैयो। पाब्लिक ट्रास्टनि साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोननिसिम बे समाव दिन्थिनो आखायाव लादों 29थि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा दिनै बे समाव बारदै सिख्ला मोसानाय बे मोसानायखौ बादायनायखौ बे समाव सायख'नाय टप 10 सायख'नाय हाबाफारिया जागासिनो दङ। जोङो नायगिरि नोंथांमोननो दिन्थिनो लादों बे समाव टप 10 बादायारि बिथांमोना सोर सायख'जायो बा सोर मोसागिरि बिथांमोना टप 10आव देरहासार जानो हायो बेखौ दान्दिसे समनि गेजेराव नोंथांमोननो दिन्थिनो लादों। लोगोसे बेनि उनाव जोङो मिथिनो नाजागोन बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा माबोरै बे हाबाफारिफोरखौ माबायदि हाबाफारिनि गेजेरजों आरो सानबैसे प्रिपारेसननि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंनाय जाखो जों बेफोर गासै खोथाफोरखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। दा जोङो बे समाव दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि सासे गोख्रों मावथि गाहाय नेहाथारि बिथां टिकेन्द्रजित मोसाहारि जों बिथांनिफ्राय मिथिनानै लानो बे प्रिपारेसना सानबैनिफ्राय खालामनानै 29थि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि बे बैसागु फोरबोखौ सानबैसोनि प्रिपारेसननि गेजेरजों नोंथांमोना खुंफुंदों। बे जों दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ सानथामनि हाबाफारि लानानै खुंनायनि थाखाय थाम थिम खालामदोंमोन। नाथाय गोबां एडमिनिस्ट्रेसननिफ्राय पारमिसन लानो गोनां जानायाव जों साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो गोनां जादों। बे साननैनि हाबाफारिया 15 आरो 20 अक्ट'आव लानाय जादों। खारन जोङो माखासे आनसलिकफोरनि दोलोफोरखौ नेनानै जोङो नैबे 20 दिनैनि बे जोबथा हाबाफारि बे सानखौ जोङो लानो गोनां जादों। मानोना गोबां आनसलिकनि दोलोफोरा रंजाग्रा ग्रुप गामिनिफ्राय जायफोर रंजालि बैसागु बाहागो लाफैगोन बिथांमोनखौ जों नेनो गोनां जायो। जायनि थाखाय जों दिनै नेथ'नानै बे 20 अक्ट' एप्रिलनि 20 अक्ट' 2011 बे अक्ट'खौ दिनैनि सानखौ जों लानो गोनां जादों। दा सिगां समफोराव आगुनि बोसोरफोराव गाजा गोमजायै सानथाम गाहामनि हाबाफारिजों बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा मेहेरगोनां हाबाफारिफोर लानानै खुंफुंबोदोंमोन। दा देग्लायनि बे हाबाफारिखौ दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा थेलेबलेब मोनसे सानसेनिल' हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि आन्दोआव माबाफोर जाहोन दङ नामा? दुखुनांथाव बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ जि थांखि आरो बिथांखिनि गेजेरजों आफादखौ दाफुंनाय जादोंमोन। नाथाय दुखुनांथावै बेखौ हेफाजाब होनाय आरो मदद होग्रा मानसि सुबुंफोरनि थाखाय मावग्रा सुबुंफोरनि थाखाय जोंहा गोबां आंखाल जानानै फैदों। जायनि थाखाय साफ्रोमबो गोनां न'खरफोराव गोनां साख्रिआवलाफोरनाव जोङो रां खेन्दा खांबाय बायनानै बे दिनैनि हाबाफारिखौ साननैनि हाबाफारिखौ लानानै खुंफुंनो गोनां जादों। बिथांमोननि जाय धोनि आरो साख्रिआवला बिथांमोननिसिम थांनो थाखाय जोंहा मावथि हान्जाफोरनि थाखाय गोबां हाहाकार जादों। बिबान गोनां 2-3 आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे मावफुं आफादगिरिजों लोगोसे जोङो ओंखारनानै गावनो गावनो ओंखारनानै जोङो जायफोर जिखिनि ओनसोलाव उदालगुरि टाउनाव थानाय जायफोर गोनांफोरनि न'खरफोराव जों हाबनानै जि एसे मोनो खेन्दा खांनो गोनां जादों। बिनि बादै जोङो जायफोर दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय जोङो गोबां सहाय सुबिदा मदद आरो हेफाजाबखौ जों मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों। खोब दुखुनांथाव जों देग्लाय सानथामनि हाबाफारि लादोंमोनब्लाबो एडमिनिस्ट्रेटिभनि बिथोन बायदियै जोङो साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोनब्लाबो माखासे राङारि अबस्थायाव जोङो खोब बे दिनैनि साननैनि हाबाफारि लानानै थिलेबलेबै बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ जोङो खुंफुंनो गोनां जादों। थोजासे रांखावरि गैयाब्लाबो दासिमबो गैया। जों माबायदि बादायारिफोरनो जोङो माबायदि जोङो बादायफैनायनि थाखाय जोङो अननानै हरनाय रां बान्थाफोरखौ जों हरगोन बिनि थाखाय जोङो गोबां दुखु जारलायाव गोग्लैनो गोनां जादों। आं बेखिनिखौ बुंथिनानै होनाय जाबाय। दा जोङो बिथां दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादनि गाहाय नेहाथारि टिकेन्द्रजित मोसाहारिया जोंनि गेजेराव फोरमायदों बिथांमोना गोबांथार मावथि हान्जा गैयैनि थाखाय बा रां रुफानि आंखालाव बिथांमोना रंजालि बैसागुखौ सिगांफोरनि बायदि गाजा गोमजायै खुंनो हायाखै बा थेलेबलेबै खुंनाय जादों होननानै बिथाङा फोरमायथिदों। दा बे बेलायाव जोङो मिथिनो नाजाबावगोन फैबाय थानाय समाव जिहेतु नोंथाङा जि जेंना
बिथांमोना फोरमायथिदों फैबाय थानाय समफोराव बे रंजालि बैसागुनि हालोदा माबायदि महर मोननो हागौ? बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा आंनि दैदेननायाव 3 बोसोरारि थामसो दाफुंजानाय बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा देग्लाय जोबथि बोसोराव आगान सुरबाय। जों बिनिफ्राय गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जागोन। नाथाय खोब दुखुनांथाव जोङो बे रंजालि बैसागु आफादखौ गोदोआवनो खुंबोबाय थानाय दैदेनगिरि बिथांमोना दिनै नुजाथिफैनो हायाखै, जोंखौ मदद होनो हायाखै, मा खारनाव होआखै जों बेखौ गोबां साननो गोनां जादों। जोङो BTC निफ्राय लानानै बिटिआर जाजासिम जोङो जायफोर दैदेनगिरि कालचारेल फोरनिफ्राय कालचारेल माने BTC बिफाननिफ्राय जों जेरैबायदि मदद आरो सरकारि अनसुंथाइ मोननांगौमोन जों बेखिनिखौ जों मोननो हायाखै। जायनि थाखाय दुखुनांथावै जोङो जायफोर सोद्रोमाफोरा अननानै माने दान दक्षिणा हरदों बेजोंनो जों खुंफुंनो गोनां जादों। जों पार्मानेन्ट मेम्बारशिप लादों, जायनि थाखाय दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा दखरसे हा गैया, मावखुलि लुनो थाखाय दखरसे हा मोनाखै, बायनानै लानो हायाखै। बे जिखिनि हरदों बेजोंनो बोसोरफ्रामबो खुंबोबाय थानो गोनां जानायाव जों बेखिनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि थाखाय गंसे मावखुलि आरो न'नि थाखाय जोङो लुफुंनानै लानो हायाखै आरो बरं आरो जोङो मावखुलि हानि थाखाय जों दखरसे हा बायनानै लानो हायाखै। बेयो जोंनि थाखाय दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि थाखाय खोब दुखुनांथाव बाथ्रा। देग्लाय 3 बोसोरारि थामसा आंनि थामसायाव जोंनि थामसायाव जोबसिगोन। बिनि उनाव गोदानै आफाद दाफुंनानै होनाय जागोन। दसे उनाव बेखौ आफादगिरि बिथाङा फोसावनानै होगोन। खोब दुखुनांथाव बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ जि थांखि आरो बिथांखिखौ लानानै दाफुंनाय जादोंमोन बेखौ फोथांनो हागोन ना हाया, लाखिनो हागोन ना हाया, बियो उननि समाव उननि जेनेरेसननि थाखाय बियो साननो गोनां बाथ्रा जानानै फैगोन। आरो जि समनिफ्राय दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ सरकारि महरै रेजिस्ट्रेसन खालामखांनायनि उनाव दिनै जोङो बे आफादनि थाखाय न' लुनो थाखाय अफिस मावखुलि लुनो थाखाय जों हा मोनाखै, सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै, बेबो मोनसे गिदिर बाथ्रा जानानै थागोन। आरो गामियाव थानाय जिखिनि मोनसे आब्रुथि गोनां मोनसे रंजाथाइखौ दिनै खौसेथिनि नोजोराव जों बेन्दोङाव लाखिनो थाखाय जोङो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा नाजाबोबाय थादों। बे थांखिखौ जोङो मोगथाङाव महर होनो हागोन ना हाया, उननि पर्यायाव गामि गफायाव थानाय हांगार फुनलायनानै खावब्ला ओंखारनानै बैसागु रंजानाय मागिनाय बेबायदि अबस्थाया फैफिनगोन नामा, जों बेखौ साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। बिनि थाखाय आंनो खावलायदों जे BTR ओनसोलाव जेसेबांखि हारिमुवारि बिफान थाया मानो, सरकारि सामलायारि आफाद थाया मानो, बिथां सरकारि सोद्रोमाफोरखौ फोरखौ जोंनि चिफमोनखौ आंजों बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनिफ्राय खावलायनो लुगैयो जे उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि थाखाय माने दखरसे हा बायनो थाखाय अनसुंथाइ हरनो थाखाय आं गले खावलायदों। आं बेखौनो सोरजिनो नाजादोंमोन, जेब्लायबो पार्मानेन्ट मेम्बारशिप लानानै बे सेन्ट्रेल बेंकआव एकाउन्ट खुलिनानै दोनथुमनानै जों दखरसे हा बायनो थाखाय नाजादोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा रावनिफ्रायबो जों मदद मोननो हायाखै आरो बिथांमोना होनो हायाखै। बिनि थाखाय खोब दिनै जोङो थिलेबलेब बे रंजालि बैसागु आफादखौ खुंफुंनो गोनां जादों। आरो बे बारदै सिख्ला बादायनायनि उनाव जोंहा गेवलां मोसाखांनायनि उनाव मोनसे गेवलां मेल जथुम्मा जागोन। बेयाव जाबाय बान्था राननाय आरो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय। बेवहाय जोङो आफादगिरिया बिथाङा डिक्लेयार खालामगोन आरो फोसावनानै होगोन जे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जागोन। बेवहाय साफ्रोमबो आइ आफामोनखौ खावलायनानै आफादगिरि बिथाङा दिनैनि हाबाफारियाव बेखिनिखौ फोसावगोन होननानै आङो अलरेडि सावरायनां हाबाफारियाव बेखौ दैखांनानै लाखानाय जाबाय। दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु खुंग्रा आफादा जि थांखि आरो नोजोरखौ लानानै बे आफादखौ दानाय जादोंमोन आरो बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागुखौ खुंफुंबोबाय थादोंमोन। दा गाहाय नेहाथारि बिथां टिकेन्द्रजित मोसाहारिनिफ्राय मिथिनानै लागोन रंजालि बैसागु खुंग्रा आफादा मा नोजोर आरो थांखिफोर दं। बे फैयै 3 बोसोरारि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद दाफुंनाय बे 3 बोसोरारि आफादा देग्लाय 29 बोसोराव थंगे फैबाय। थामहिनबा गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय जासिगोन। आङो गाहाय नेहाथारि बिबान लानानै जिखिनि मावबोनो हाबाय, लकडाउनखौ लानानै बेखिनिसिम जेसेबांखि आवगायबोनो हायाखै मानो, मा मावफुंनो हाखो, दखरसे हा सोरजिनानै अफिस मावखुलिनि थाखाय न' लुफुंनानै गालांनो थांखि लानानै आं आगान सुरदोंमोन बिबान मोनजेननायनिफ्राय। बे गासै नेहाथारिनि 3 बोसोरारि रिपर्ट
थामहिनबा फोरमायथिनाय बिलाइखौ दा दसे उनाव जानो गोनां मोनसे हाबाफारियाव आं बेखौ फोरमायथिगोन। बेनि गासै नेहाथारिनि फोरमायथि बिलाइया रेडि जानानै दङ। आङो आफादनि थांखि आरो नोजोरखौ बेखौल' बुंनो सानो जे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा दाफुंजादोंमन हारिनिनो हारिमुखौ खौसेनि दौलेंजों खाथुमनानै आब्रुथि गोनां हारिनि नंथारगौ हारिमुखौ दिन्थिसारनो मुलुगावनो अरायथा खालामलांनो गावनिजों लोगोसे मोनफ्रोमबो हारि माहारिनि हारिमुखौ मुगैनाय गैयै मोजां साननायजों हारिनि जौगाथाय हारिमुनि मोजां हाबा मावनाय मदद होनाय आरो जोंनि गेजेराव फोरोंलांहोनायानो आब्रुथि लाखिलांहोनायानो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद दानायनि नंगुबै थांखि। मोनफ्रोमबो गामियाव थानाय हारिमुवारि आंगो रंजाथाइफोरखौ आब्रुथि गोनां खालामलांनानै दिन्थिलांनायानो दोनलांनायानो दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद दानायनि नंगुबै आरो थार थांखि। बे थांखिखौ लानानै बे 3 बोसोरारि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादखौ दानाय जादोंमोन। फैयै फैयै जोंनि थामसा जोबबोबाय। आं आसा खालामो बे गोदान जेनेरेसना जोंनि थाखाय मोजां खामानि हाबा मावलांनो हागोन आरो इयुन जेनेरेसननि थाखाय बे आफादा अरायसम मोजां मोनसे दिन्थि महरै दोनलांनो हागोन। आं बेखौ जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ लानानै जोंनि थाखाय बे दुलाराय उदालगुरि जाय थांखिखौ लानानै आफाद दाफुंदोंमोन बेखौ नेरसोन गालांनो थाखाय हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो जों इयुन जेनेरेसननि थाखाय साव होजायालासे इयुन जेनेरेसनजों जोङो साव मोनजायाजासे बे दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफाद दानायनि थांखिखौ अरायसम मावफुंलांनो हाथों होननानै आंनि बे जोबथा देग्लायनि 29थि बोसोर रंजालि बैसागु फोरबोआव देग्लायनि बे जाय माने आफादगिरिया फोसावसिगोन जे गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाफुंनाय बे हाबाफारियाव जाहाथे इयुन जेनेरेसना बाहागो लायो बेखौ खावलायनानै आं बेखिनिखौ बुंथिनायखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोननाय थाबाय बिथां टिकेन्द्रजित मुसाहारिनिसिम। बिथांमोना थोजासे रांखावरि गैयैनि थाखाय वेल वेजार्सफोरनिफ्राय थोजासे राङारि मदद मोनैनि थाखाय फैबाय थानाय समाव रंजालि बैसागु खुंनाय हाबाफारिया बन्द जानो हागौ नामा बेखौ गिखांनाय फोरमायदों। दा रंजालि बैसागु खुंग्रा आफादा गावनि निजा रंजासालि गैया, बेनिखायनो बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों फोरमायदों फैबाय थानाय समाव बयबो जाहाथे सरकारि बिथिंनिफ्राय रांखान्थि मदद होनानै जाहाथे बे दुलाराय माहारियारि फोरबोखौ रंजालि बैसागुखौ जाहाथे अराय सम फोथांनानै लाखिनायाव खामानि मावो, बेनि थाखाय गभर्नमेन्टखौ बिथांमोना खावलायदों।